आयौ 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 बोराय हौवाबाबो गारि मथर दं न' बां दं फैसा थाखा दं होननायखाय फैबाय जामब्रबायसोना मासो जाखो आंलाय बालनि माथो सानबाय थाखो हाम्फे दिनैलाय माथो ओंख्रि जानो होनना सानखो मा ओंख्रि जानो मा ओंख्रि जानो लाबना दोनफैखानाय बायदि नायै बेदरै बेदर नङाबा दिनै ओंखामखौनो सङा आङो नायबाय था नोङो बोरायरायनो होरलां फाग्ला गांगाथफा साइसाला बोरो नोंना फैसा थाखाया रां रुफाया गारि मथरा बोरो बैसो गोरलै हिनजाव नांगौ होनना थगायना लाना फैनानै आंखौ बोरोथो माथो जेबोआनो गैया थांखांनाय बाथ्राफोरखौ मानो रायखांबाय थायोब्रा हाम्फे जियानो जा फैसा थाखाया फैगोन ना लासैनो दिनै नङा गाबोन नङा खानसे नङा खानसेथ' फैसा थाखाया फैखागोन ना मानो बुजिया नों हाम्फे ओंखाम जानोबा ओंखाम उखैदोंबा माखौथो नायबाय थाखो थां मामबार बेदरा लानानै फैथां बेदर नङाबा ओंखाम सङा आङो दिनै हाब मा बेदर गैयाबा ओंखाम संना होआ जालायखोलै हाम्फे दे माथो खालामबावनो लाना फैनोसै आं बेदरफोरखौनो मा खालामबावनोहाय आं जि गैयाथाय गैया गुबुन लाइनखौनो लानांसै खोमाहाय आं बालनि बेसेथो थाबाय थानो बेफोरबायदि फैसा थाखा गैयि गारि मथरबो गैयि बेरायनोबो हाया बिनि सायाव हौवायाबो बोरायराय गुबुन हेन्डसाम सेंग्राजोंनो लाइन मारिनांसिगोन खोमाहाय आं माथो खालामबावनोब्रा आदै होरलां मोनावनो फाखोसे थांना फैनोसै आं आदै होरलां आदै होरलां हा न'आव दोंना गैयाब्रा मानसियालाय आदै र' थांगौ सोर जाखोथाय माथो नायगोमाखो सोर नोंलाय आदै होरलाङालाय दंना गैया न'आव बियो गैया दासो बाजाराव ओंखारलांदों बेदर लायनो होननानै ओमफ्राय नोंहालाय सोरथो जाखो दिनैसो नुदों आङो आं होरलांनि हिन्जाव हा मा बुंखो होरलांनि हिन्जाव माखौ साइस मिनिलाबायखो नोंहालाय बे आदै होरलांखौनो मिनिदों आं मा एसे खाफाल गोनांलै बे आदैयालाय गावनि फिसाजो जागोननि समान बैसोनि हिन्जाव मोनबोबाय ओमफ्राय दा आंलाय नोंखौ मादैसो लिंनांगोन ना बिनानावसो लिंनांगौ जाखो कनफिउससो जालाय लांबायलां मादै नङाहाय जानला मानला मादै दा बुंखा नामावसो आं होरलां फाग्लाजों हाबा जादों आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया हा गोसो गैयामोनबालाय बोरैथो हाबा जाफैनो मोनखो होरलां आदैजोंलाय गोसो गैयानोथ' जादोंहाय देलाय जिरायग्रोलाय दे मादै खिन्थालाय होमबा माबोरैथो आदै होरलांजों हाबा जाफैनो मोनखो नों सोरखौ मादै होनदों नोङो बुंखाबायमोनानो माथो आंलाय हाबा जादोंब्लाबो बेजों आंहा जेबो सोमोन्दो गैया होननानै आरो मादैसो लिंबावदों सरिलै सरि बोरैबा बुंफ्लांदोंसो आंबोल' होननो गोसो गैयाना नोंखौ एफा उन्दै सिख्ला किउटथारखौ माबोरै मादै लिंनांगौ जाखो आंलाय जेबो नङा दे आंबो थाबनो रागा जोंफ्लांगारबायना आंनि मुङा हाम्फे आंखौ हाम्फे बुं दे मादै दा बुं जागोन दे बिदिब्ला बुंथारला आं मादै बुंथारला ओमफ्राय नोंनासो मा मुंमोनथाय आंनिया मैखोम हाम्फे मैखोम मोजांहाय नोंना मुङा आयौ फाग्लाया मायबाय आंहा ओंखाम संनाया खामजोब्बायसो खोमाहाय दे होमब्लालाय हाम्फे आंबो थांनोसै थादो नै होरलां फाग्ला गांगा थफा साइज मा खालामबाय दङ न' सिङावलाय ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय दहायनो आंहा जाखांलाय लांबाय खुरा जाफैद' आंहा बेरायनो थांसै बे फाग्ला होरलां फाग्लाजों हाबा जानानै आंहा बरबादसो जाबाय खोमाहाय मा खालामबावनो मा मानोसो मोनलायलांबाय आं आयौ बाला हैनो सोरबा सेंग्रा फैदोंहाय हेन्डसामथार गार्लफ्रेन्ड नांगौ आंनो गार्लफ्रेन्ड सोरखौबा मोनबा दाबायदियाव पटायना लाखानोसै आसला जैलाया ओइनो सिख्ला खासे फैदो र' माथो हैनि आं खाथियाव थांनि र' बेखौनो पटायना लानांसिगोन आं दिनै हाय सुन्दरि बहा थांनो नागिरदों आयु हाबाब सुन्दरि होनना माथो होलायथारदोहाय बाला सेंग्राया आरो मानसियाबो हेन्डसामथार नालाय आंहा हाबा जानायखौ खिन्थाना लायाहाय र' रायलायनि आंबो एसे थांनायालाय जेरावबो थाङा र' आं बेरायनोसो फैदों ओमफ्राय नों मा एसे समायना जाखो आयु नंगौ नामा आं लाजियोहाय
गावहासो माइसि हेन्डसामथार बडि गिदिरनो आंहा नोंखौ नुना माबा बाम जानोसो लुगैलायबाय बडि गिदिर गिदिरनो इस नंमारगौ ना माथो मुं नोंनालाय अ आंनि मुङा हामफे ओमफ्राय नोंनालाय माथो मुं अ आंनि मुङा लावथाय नों अन्नानै नोंनि नाम्बारखौ आंनो होनो हागोन ना मबाइल नाम्बारखौ मा मबाइल नाम्बार नांगौ दे ला बिदिब्ला खिन्था दे बिदिब्ला लादो 97842350000 दे बिदिब्ला नोंहा थाथ'दो दाहाय कल खालामसिगोन आं थांनोसै दे बिदिब्ला आंहाबो थांनोसै लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो जुदि सानफ्रोमबो भिडिअ लाबोबाय थानांगौब्ला नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो भिडिअखौ हानायमानि शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर ओइ होरलां गांगा थफा साइज नोंहाबो माबा मोनसे होनहरदो मानो आंबो बुंलायनांगौ जाबाय होमबा आंथ' ओरैनो गांगा थफा साइजसो नालाय एकदम गांगा थफा साइजबाबो नोंथांमोना जुदि गाज्रि मोनाबा भिडिअखौ हानायमानि शेयार खालामना होबानो जाबाय